Hey, go. समायना मालाय बेबियासो इन्जिनियार फिसाय मोनबायहाय। औहाय मोजां जाबाय। नोंबो जानो लुगैबाय? आं दानो वाह समायदोंथ'। बोहैथि नों आंनि इन्जिनियार बेस्रा अफसोस। Hey, ruang je. Oh, ini kang. Baby. Hot lana tu. Baby. Baby. Apa baby? Baby. रथ' नोंसोरो बेखौ मा खालामनाय जादों? जोंनि लामायाव हेंथा दाहो नङाब्ला आं रावखौबो सिनायनाय नङा मिथिबाय? आं निमाहा बियो बोहैथिखौ हगार निमाहा रिंखां बियो मा बुंदों? जोंनि डिक्सनारियावथ' बेबायदि सोदोबानो गैया माथो बस। खोनाबाय मा बुंदों? नोंसोरनो मा नांगौ बुं नाथाय बे जुलिखौल' मोजाङै जाफुं। जोंनि बसनो जेबो नाङा खालि नोंनि नोंसाजोखौल' नांगौ मिथिबाय? फिसा जोंहा बेयाव टाइम बेफोर पास खालामनो माबोरै सम गैया। जाखो? रथ' बाबु रथ'। Hey, प्रफेसर Ayo. Apa bohci? Ayo. Okay, please, okay, Rango. No. Okay.
Beji, nengang ni. Welcome, sir, welcome. Ê, làm ơn bị khu, còn ra một lần thu. Làm ơn, bị con đi là thằng con. Làm ơn. Alah, nung thi kena mencabut sangat minggu. Nung kudu ada yang ini kurang kau terdemat. Hey. Thằng nâng. Rakau, moजां समाज सफैबाय नैबे दिजिया लाइफआव गोबां स्ट्रागल खालामनानै दिनै सासे इन्टारनेशनेल बिजनेसमेन जाबाय आरो आं सानो लकेलाव जेसेबांखि खामानि दङ बे खामानिखौ नों सामलायदो आरो राखाव मोजां मानसि गोबां टेलेन्टेड मानसिफोरखौ नों बुथुमनानै लादो आरो खोनासं खामानिखौ मोजाङै मावलांदो आरो जों थांफिननोसै Hey, र' बे आंनि फंबायसो फंबाय नों थांथ'दो नोङो बे आंनि फंबायखौ एसे नोजोर होखां जागोन बस
디제야. 미리바 당라이니시. DJ. Who are you? And why you are disturbing us? You will know me very soon. 인스펙터 상랑 더. 에이 라카. 실례라. 헛 마잘라 밀라빌레. 비코 라이센스 동. 라이센스 너너. 라카오. नों आंखौ सानदों नामा दाबो नोंनि मासे फिजानाय सैमा होननानै आं नोंनि फिजानाय सैमा नङा नोंसो आंनि हगारजानाय मासे सैमा साला आंनिफ्राय थाखा जानानै आरो आंखौसो बिदि हमनो नागिरदों नोङो उगुर 앙슬 응답은 민착이야. 미스터 DJ! बै समाव जेब्ला आं उन्दैमोन आंनि आइ आफाखौ गावथारनाया नोंनोमोन ना? हा? नों बै इन्सपेक्टर रन्जितनि फिसा? आं नोंखौ दिनै ओरैनो हगारा! ओइ! दिनै मानसिया हगाराबा नै! येइ! आंथ' आंनि आखाइजोंनो नोंखौ गावथारदोंमोन नाथाय नों मारै थांखांखो मा सोमोनांदों नङासै नोंसोरबायदि फापसि मानसिखौ खिथेर होखारनो थाखाय थैनायाबो थांगासिनो मोनथिबाय आं माबोरै थांगासिनो मोनथिनो लुगैदोंना खोनासं
जाम्बाल' नङा नोंनि मेलाव जुजाइसो दं जुजाइ जेब्लानिफ्राय आं बे सहराव फैदोंमोन इन्सपेक्टर थारा सांग्राङा नोंनि बारै आंनो गासिबो फोरमायजोबदों मानोना बे आंनि बिथोन बे गोजौनि बिथोन सिआइडि नों बुं नोंनो मा नांगौ रां रुपा टाका धन दौलत मा नांगौ जोंखौल' हगार जुदि आंनो नोंसिनि जिउखौ नांगौ मा होनो हागोन सिआइडि बे सिआइडिया रावनिबो थाखा जानानै सोलिग्रा नङा मोनथिबाय इन्सपेक्टर थारा लानानै थांजोब बिसोरखौ मिस्टार जन बरगयारि नोंनि गोथाव गोमोन थाइजौ फिथाइ लकेलखौ जाग्राया दिनैनिफ्राय दिन लां थिखौ लां सार नोंथाङा जाय मिशननि थाखाय आंनि एरियायाव फैदोंमोन बे मिशननि मेन दायनिगिरिया बिथांमोनहानो सार बिथांमोनखौ फोजोबस्रांनो हायोब्लानो आंनि एरियाया मोजां जागोन सार भेरि गुड इन्सपेक्टर थेंक इउ सार नांगौ समावनो आंखौ फुल्लि सापर्ट होनायनि थाखाय गुड थेंक इउ सार दानो नोङो बे डेड बडिफोरखौ लानानै पस्टमर्टमनि थाखाय दैथाय अके सार कनस्टेबल बिसोरखौ ला राहुल राहुल र बोहैथि बे समाव आं नोंखौ दुखु होनो गोसो गैया आरो आं नोंखौ अराय सम गोजोनै थाजानो लुबैयो गोबां बिमा बिफाफ्रा हरखाब रादाय होयो फिसाफोरनो बेयाव माखासे गोरोन्थि थालाङो आखाइ थाइसेजों आखाइ खबजाया गोसो मोननैजों गोरोबब्लासो संसाराव गोजोन फैयो राहुल गासैबो बाथ्राखौ आं मिथिखाजोब्बाय बोहैथिया नोंनि अनगायै थानो हाया बेनिखायनो आं दा बोहैथिखौ नोंनि आखायाव गथायनाय जाबाय नाथाय नोंथांनि गुबै सिनायथिया मिजिं नार्जारी बङाइगावनि फार्स्ट क्लास इन्जिनियार राहुल बेस्ट अफ लाक आसा खालामो अरायसम मोजाङै लाखिगोन राहुल आं दिनै नोंखौ मोनफिननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आं नोंजोंनो अरायसम रायजो जागोन बोहैथि